Hello, guys, man. Like, comment, subscribe, please. Support me, my LB, please. Support, like, comment, subscribe. Gol brother operation बानायनो थाखाय थै गैया. नों आइडि माबाजों हरबाय ओरै हरबाय दं ना दायो मा बोख्लायफिनजोबो हारसिंनो नेट पेकआ जोबगोनलै आंना माबाल' नायाखै हेलौ गाइसमेन मानो जिर' खालामखो भिवार्सआनो गैला थांजोब्बाय एसे सापर्ट खालामना
Iya, iya, iya. Novio, Ak. Novio. Pilih dah mawa live hanya. Upload होथ'ना आं माबा 100 थाङावहाय आपल'ड होनो बानाय जादों। बानायनानैथ' होजाया? हा? होजानाय नङा खोमा। नोंहानाव ब्लु जायो होनलाय नोंहानि हेन्डसेकआव। इयाव इयाव लाइक होना हो फाग्ला गोसोआ फाग्लाया आइदि मोनसेया हरबाय दं। अन नै कपिराइट जागोन फिसा हो आंहानाव माबायाव एलबि होनायाव जायो। बानाय हेलौ हेलौ खर'आ गिदिंबोहांदों आंना बेमार नैयाव आं अलप मोदोम जादोंथ' बेमारि जानानै डाक्टरनि मेडिसिन जायै जायै बेमारानो जोबनो थांला। बानायनानै दोननाय दं आंना नेट पेक गैया एलबि होनांगौ फेसआव भिडिअ होनांगौ। थिखा आं बावदों ओइ बिसना सादर सुस्रांना होनां गांसेखौ बनायखौ माबागोरनो होनबाय आङो मुलि जागोरनो। नालेंखरबो गैया नै लोगोफोर इखौसो बायना लाबोदो। इयाव इदिनो आपेल आंगुर बायदिसिना एसे बावनोसै आरो मानदो फाग्ला गोसो ब्लगार आब' आइदि दं आइदि हरदो प्लिस आब'नो दाननो मुलि जानानै दुगैनोसै आं।
फाग्ला गोसो ब्लग मा होनदों आब' सना दे आइदि हरदो आंनो प्लिजनो आइदियानो मोनबैसो दंबा ओमफ्राय पेटलाया मोनसे हरदो दायो हरगोन खोमा नोंनावबा आइदि दंबा हरना होदो जोंहा अननानै आं 6ल' दं 6 आइदि दंबा हरना होब्रा जोंहा ओमफ्राय ओइ पेटलाया माबायाव दखानाव गामियाव माबा साबोन लायनो थांदों आं पेटला फैबा हरनो होगोन आं नोंनि आइदिखौबो अननानै हरना होदो जोंहा भिडिअ आपल'ड होनायखौ नायनानै नोंनावथ' दहाय हरखांखाबाय मोनसे ओमफ्राय हरनो हागोन दायो ओमफ्राय जोंनाव हरनानै दोन हरफिनगोन आरो आं भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोननो र' आं 23 आवार्सनि ओमफ्राय 56 भिवार्सनि माबा भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनो र' गुड मर्निंखौ कमेन्ट हरनानै दोननो नायनानै ओमफ्राय साब खालामना कमेन्ट हरबाय दे आं आगै आब' सनानो थेंक इउ आगै नों बहानि आगै मुलि जाना होना मोननै जानो दे मुलि जानो नों जानो नै एनाव माबा दंनो 6 आइडि दंनो ओमफ्राय आइडि दंबा हरनांगोन ओमफ्राय 6 आइडिखौ हरगोन नो दायो हरगोन ना मोनबेसे दं मोनथाम मोनब्रै दंथ' आं लिरनोसै बाथौखौ ओमफ्राय जायखिजाया दायो हरगोन मोनथाम मोनब्रै ओमफ्राय बे दा मोनबैसे हरोबा पेटलाया हरांदो नै नोंनिखौबो हरनानै दोनजोबदो सोरजि बसुमतारिलाय बाथौखौ आं लिरनोसै फिसा कपिराइट जागोन
आं मुलि जानो हरबाय 62 जाबाय मोननै हरबाय मोननायखौ दायो होगोन मोनथाम जायोबा जि बसुमतारी हरबाय जि बसुमतारी दोनबाय रुटिखौ दोनसै मोनबेसे हरदों खोन्था मोनथाम हरना दोननोसै एख' होबाखै सानजोबबानो पेपार जाबाय चेक खालामनानै नेटानो दा हरसो फाग्ला गोसो ब्लक दा हरदों